मानगोनां गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला गावनि गोसो गोरबोजों साबायखर आरो मान बावहरदों। बेनि अनगायैबो आसामनि रायजो राजाफोरखौ बिथाङा खावलायबावदों दि बे जनता कार्फ्यूनि सम सीमाया जोबखांनायनि उनावबो जाहाथे रावबो गोनांथार खामानि गैयाब्ला फैगौ 2 सप्तासिम बायजोआव ओंखारा। बे थांखिया नोंथांजों लोगोसे बयखौबो बे सन्देरग्रा बेरामनिफ्राय रैखाथियै थानायाव हेफाजाब होगोन। बावैसो सिगां देहा फाहामथाय बिफाना होनाय सुबुरुनथायफोरखौ आबुङै मानिनानै सोलिनो थाखायबो मानगोनां गिबि मन्थ्रिया बयखौबो खावलायबावदों। बिब्दिनो आसामनि बायजोनिफ्राय जायफोर सुबुङा दासान्दि फैदों बिसोरखौ देहा आनजाद नायनायजों लोगोसे बिसोरखौ नोजोर होनाय राहाखौ देहा फाहामथाय बिफाना मावफुंगासिनो दङ। बेफोरनि अनगायैबो सोरबा सुबुङा जुदि गावखौनो देहा आनजाद लानायनिफ्राय लाखोमानानै दङब्ला बिसोर सुबुंखौ गावसोरजों लोगोसे गावसोरनि नखर एबा रायजोनि रैखाथिनि थाखाय थाबैनो देहा फाहामथाय मिरुआव देहा आनजाद खालामनानै लानो बिथाङा गुरैयै खावलायबावदों। सांग्रां जानायानो बे बेरामखौ होबथानायनि मोनसेल' हाथियार। बेखायनो आसामनि रायजो राजाखौ सांग्रां आरो थागिद जानानै देहा फाहामथाय बिफाना होनाय सुबुरुनथायफोरखौ रोखा रोखायै मानिनानै सोलिनो मानगोनां गिबि मन्थ्रिया खावलायबावदों। गिनो नाङा, सांग्रां जा, बेयो मोनसे गोलाव सम जुजिनायनि जागायजेननायबो दं। बेखौ फोसावदों रायजो राजानि गाहामनि थाखाय आसामनि फोसावदिं आरो सुबुं फोनांजाब